खन्थाइनि मुं फागुनखौ नों थगायबाय। खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार हलिराम केरकाटारि, सिमेन्ट सापरि, सानजारि नोगोर। खन्थाइखौ आवरायदों आं लखिराम दैमारि, धेमाजि मिडल जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। फागुनखौ नों थगायबाय। माब्लाबाबो साननो रोङाखैमोन नोंदि फागुनखौ थगायगोन। फोथायनो गोब्राब मोनदों गोसोआ नोंदि थगायनोबो गोरों। मिथिंगाया मिनिस्लुबाय नोंखौ लामा नायनानै। बरफ अखाया अन्थाइ जानाय बायदि आंनि गोसोआबो अन्थाइ जाबाय। बिनिखायनो आंबो लाजिनायखौनो गारबाय। नाथाय नोंदि फागुनखौ थगायबाय। थेवबो फागुना रायदाव हरबाय आंनि जौमोन बैसोआबो जावलियासो जासिनबाय। आरो नों होनाय रादाय बायदियैनोथ' आंबो लामा नायदोंमोन, नाथाय नोंदि फागुनखौ थगायबाय। रादाया रादायैनो थाबाय, गोसोनि मिजिंफ्राबो सिमांल' जाबाय। आरो नों होनाय खोथा बायदियैनोथ' फागुनाबो लामा नायदोंमोन, नाथाय नोंदि फागुनखौ थगायबाय। थेंक इउ आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।